हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोननिसिम गिबियावनो आं नोंथांमोननो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय ओमफ्राय बे आंनि गोदान चेनेल आरोना आंनि नामावनो दङ टमि नार्जारी ओमफ्राय बे आंनि फार्स्ट भिडिअ नङा आरोना खिन्थु माने बे आंनि थार्ड भिडिअ आङो फार्स्ट सेकेन्ड दा थार्ड आरोना आं चन्डीगढ़ाव थांनायखौ होदोंमोन भिडिअखौ नोंथांमोना नायाखैबा प्लिज अन्नानै नाय ओमफ्राय आंखौ सापर्ट खालाम आरोना आरो आं सानोखि नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन होननानै माने दा ओमफ्राय जों आलासिजों थांगासिनो दङ नालाय अलरेडि जों सफैखाबायानो जों जायगायाव सफैखाबायानो ओमफ्राय आंजों दङ आंनि लोगो निता बर' आंनि रुममेट ओमफ्राय जों सानैजों दा आब' गेमस्रि मोनाव फैदों आरोना एकदम नायनोसै बिसोर जोंनो मा जाहोयो माने माबायदि खालामो नायनोसै नोंथांमोननोबो आं देखायनोसै हाजासिम स' नायदो नोंथांमोना थांगासिनो दङ हा ओमफ्राय नै आंनि लोगोआ आंनि रुममेटआ हाय होनदो सापर्ट खालामगोन आंखौ बेखौबो सापर्ट खालाम बेना गोदान चेनेल आरोना टमि नार्जारी ना टमि नार्जारीयाव लाइक शेयार खालामनानै आरो बेल बाटनावबो थुनानै स' नायदो नोंथांमोना थांगासिनो दं जों दा ओमफ्राय नै जोङो थांगासिनो दं आरोना ओमफ्राय जों दा मोनफैबाय नै लिबाव दायो लिबाव दं जों दा लिबाव दङ नै मोनफैबायानो Moza sana. Moza. Nagmun bay doakai. Ayo. Beza ini kan. Beza ini apa nama? Kemudian naik, iman kemudian naik. Misalnya, mai isi ke mana nih? Mau trip exam betul mana? Malah ya. exam kan Iman kemudian naik. Mau ke mana nih? Kamu sabar, kita senang nih. Moza. Ayo. Masih Kamnas lang ganang yo. Bay ang yo koro kunmak. Gimana video ko mentah-mentah. finally जोङो सफैबाय आब'नि रुमाव फैनानै जानानै मोजां मोनबाय बिराद गोबावनि उनाव बिराद बेसे गोबाव जाखोमोन जों लोगो मोनदों मासे समायना जादों नोङो बाबा ऐसा तारीख भर किसी को मिले आंगे फैन लोगो मोनबाय जोंनि रेकर्ड खालामनायखौ देखायदो ओमफ्राय आंनियाव फन फैदोंमोन फाइनाली जोङो सफैबाय आब'मोननाव ओमफ्राय नोंथांमोना नायदो आरोना ओमफ्राय नै सासेया पार्सेलबो सफैलायबाय जों फैनानै नै आङो भिडिअ बानायनो फ्लाइट मुड खालामना लादोंमोन बिराद मोजां मोनदों आरोना आयौ ओमफ्राय नै जोंनो बिदिसो बानायदों मा बानायदों नोङो आं आन्दा कारि ब्लग मा बानायगासिनो आन्दा कारि बेजों मा होनदों मोजां मोनो बिदि सोर मोजां मोनो दे कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय मा बुस्थु बेयो बेयो सुगारनि माबा बिहरदोंमोन आं मा होनो कमप्लिट दां मा होनदों मा होनदों जोंना खाथियावनो गुमै जोंना खाथियावनो मा होनदों अपेन खालामबाय आरो नायो नों नायबाय ओइले ए I see you more सुगारनि Motivilai hero maya gorso हाइलाइटर गुललेले बुस्थु Motivilai hero maya हाइलाइटर जोङो दा ड्रेस चेन्ज खालामनोसै ओमफ्राय बिदिनो ड्रेस लानोसै मोजां गाज्रि सावरायलायनोसै मा खबर बोरै दङ दा
बर्थमान माने बेखौ सोलायलायनोसै गावबा गावनो टमिरानि सुखुनि खोथा फोरमायलायनोसै ब्लग भिडिअ बानायगासिनो सुखुनि खोथा फोरमायलायनोसै आरामसे जिरायनानै ड्रेस चेन्ज खालामनानै स' नोंथांमोना नायदो जों मा देखायलाङो आरो बिथांमोना जोंनि थाखाय मा स्पेसियेल संनानै दोनदों बेखौबो आं देखायगोन नोंथांमोननिसिम ओमफ्राय आं फार्स्टआवनो फैग्रा नुखांखाबाय मा स्पेसियेल बानायदों मिथिगौ ना दाउदै नै सासेया बिदि दाउदैसो बानायदों मिथिबायना आं सानदोंमोन माबा मोनसे गोथाव बुस्थु बानायदों ए नङा ओरैनो बेदर जायो नङालै माने बेदर जानो बिसोर सिगाङावनो संखानायमोन मा जागोन मा जाया ओमफ्राय जों बुंखादों बेदर संनाङा होननानै जों बेदरखौ जाबाय थानानै माने एकदम बाथारबाय आरोना सानफ्रामबो बेदर जागासिनो दङ ओंखायनो माने जों निरामिस सम बिदिनो आरोना आरो ना गोरान दङब्ला बाथोन खालाम बिदि होननानै खोन्थाहरग्रोखादोंमोन आरोना सिगाङावनो ओमफ्राय दा देखायलांनोसै आरोना जोंनि जानायफोरखौ अके नाय देखायदो दा बेदर संनो नागिरदोंमोन हा जों सिगाङावनो खोन्थाहरखादोंमोन जाया होबाय नामा जों बेदर संनो नागिरदोंमोन हा ओमफ्राय इसोर होनबाय मा जों बेदर जाखाबाय थाखायो बेदर संनाङा आब' होनना बुंहरबाय बेखायनो दाउदैखौनो संबाय सोरबाय नै ओमफ्राय बेखौ संनो नागिरदों माबे नाथुर बे मोनामलाय दा देखायगोन आरोना जों दा ड्रेस चेन्ज खालामनोसै आङो दा फाइनालि ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय दसे थानानै जोङो माने ओंखाम जानोसै आरोना मा होनो माबा माबि संगासिनो दङ रेसमाया लिउकावरि होनो बेखौ नोंथांमोनबो सिनायखायो बेखौबो ओमफ्राय नोंथांमोन देखायलांबाय थानोसै जों मा खालामो बियो जोङो नोङो मा संदों बेखौ बे मा बुस्थु आन्दाकारिनो माने दाउदैनि ओंख्रि आरोना ओमफ्राय बियो मा बुस्थुमोनलाय बियो प्रन बियो नाथुर मोनथ'वाखैनो बियो ओंखामखौ संग्रोबाय होबाय ओंखाम ओमफ्राय गैथ'ला Hi guys, subscribe to her channel. Adina, subscribe to her channel होनलाय. Challenge होनाय नङा subscribe जाबाय थागोन. ओमफ्राय नै टिक्लाखौ ना माने साबस्क्राइब खालामनानै हो बिनि चेनेलखौ होनो होदोंमोन आरोना ओमफ्राय बियो होनथ'आसै आरोना बुंनो रोंनाय नङा होननानै ओरैनो आरो जा मिनिगार ब्लगार आंखौ नुलांबाय आंनि मानसि आंनि जा बोरैबा नुदों हेल' गाइस टब्लि नार्जारि न टब्लि जाबाय नामा टब्लि नार्जारि टब्लिसो टमि नङा दे टब्लि नागिरो सोरनि महरखौ नागिरो नोङो सोरनिबा महरखौ गोसोखांगासिनो आरोना दा Hi guys Hi guys नै जोङो दा जानो नागिरबाय हेलौ इउटुबार हेलौ ओमफ्राय बे आंनि बेबो गुदुं फेन होना सना जि गुदुंखा Hi guys गारना जागोन ole mole guys ओमफ्राय नै जोङो ओंखाम जानोसै आरोना दा जों जिरायबाय ओमफ्राय नुनायाव ओरैबायदि टेस्टि नुखादोंना ओंख्रिखौ माने आं थिग जाखासिगोन आरोना दिनै एकदम हायाबाबो थिग जागोन दिनै ओंखाम लायैनो नायदो नोंथांमोना जाखांबाय जोङो दा ओंखाम जाखांबाय नै दाबो दै दोनदों ओंखाम जाखांबाय जोङो आंनो लास्ट जाखांदोंमोन जेब्ला ओंखाम जाखांदों रायजो-राजाफोर रायजो-राजाफोर थाबायना थांगोन नामा? नों सानै थांगोन? नों थांदो? रायजो-राजाफोर
फैसा लादो नै मा मा लाबोनांगो जिरि जिरि बोहैलाङो नै दा दैमाया साखि थागोन मा फिथामोनलाय टें लिउकावरि फिथा नोंगो फिथा नाम फिथा बानायनो नागिरदों लिउकावरि फिथा दाला सान्द्रि फिथा मा होनो नारिखलदो मा होनोमोनलाय इयाव अन गुन्दै उन गुन्दै ओमफ्राय मा आटा आटा ओमफ्राय नारिखल ना होदो इयाव माबा दों नामा सोलोंखाना जोङो सोलोंखाना लानो नागिरदों माने जोङो दै ओंखाम जाखांनानै उन्दुबायना थिगसे ओमफ्राय दायो जोङो सोलोंखाना लानो नागिरदों माने फिथाखौ फ्रेसबो जायाखै मानसिफोरा बुथारथेब नायनाय आंखौथ' उन्दुनानै माबायसा जागौ साइजखा नोङो मा फैसा होनो बिजों गासिबो साइजखा नै ओमफ्राय जोंना दाला सान्द्रिया ओरैनो थिखांनो हागोन इखौ आं आंनो बिदि थिखांनो नोङो हे गाइस फिथाया हाबाय फिथाया भिडिअ दाला सान्द्रि फिथा दे मादि होखो फिथाखौ ऐसे स्पून में लेके फिर उसके बाद क्या करना चाहिए इसको ऐसे हिलाना चाहिए ओए बेरगोन ना माने बेरगोनया दासो माबायसा मागोफोराव आरोना आं इफोराव सानो सोरबा माने सोरबा न' गोदोराव हाबा जालांबाथाय बिहामजो जाबा बिहामजो गोदोर जाबा फिथाखौ बनायनो रोंखाया माबायसा बनायना आंथ' हानाय नङा नों रोङो आंबो रोङा आं सब रोंगौ एन्थाब फिथा जाना लावदुम जानो ना नोंखौ मा बानाय लाखि जागोन ना लाखि जागोन ना बिराद गोरों इयो लाखि नुनायावसो इदि नुयो फार्स्टआव बिराद गोरों जेथिंबो पार्कआव जेथिंबो एक्टिभ जायनो लाङो लाखि बिराद लाखि मन में $1 जानो नायलाय माबा मोननांगौन थालिर मोननांगौन माबाखौथ' बानाना माने थाव माबाया माथा बायदि जागोन Question. 한 번씩 안 돼. Hai, đây, ý tôi rằng cái nào yêu cầu đi ra xong này rồi. 이게 파오. 뭐라 벌써 모르는 거예요. mana tadi sekali tadi sama dia bilang di hari ini kita ये देखो आंनि बानायनाय नारें आं नोंथांमोननो इखौ देखायनोसै हा मा संदों 이거 막 어디 됐는데 이거 사서 스팅스팅 만들어. 이거 어디로 ओइ मा ओंख्रि बानायदों ओइ मा ओंख्रि बानायदों आङो मा होनो दाउ बेदरजों खुमब्राजों आलु ओमफ्राय दालि ओमफ्राय केरेला भाजा मा दाउ बेदरजों खुमब्रा आलु ओमफ्राय दालि ओमफ्रायो केरेला भाजा दा ओमफ्राय ओंखाम जानना होनो नागिरदों ओंख्रिखौ नायनो दे वाव ओंख्रिया नै मामोनलाय खुमब्राजों दाउ बेदर दाउ बेदर नै केरेला हादों दा बेखौ फ्राय खालामगोन आरोना बेखौ फ्राय खालामगोन नों जायोना जाया जायो ओइ मेडाम केरेलाया जायोना जाया जायो आं जाया
So guys, अन्नानै subscribe खालामनो दाबाव. Love you all. गोजोन्थों.